मेलखौ सामलायनाय लखिमपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि रुबुं बसुमतारी फंबाय सेक्रेटारि फंबाय बे गोलेसुक बर' गामि बावहाय दिनै बे गोथार फुंबिलियावहाय ब्रह्म धोरोम सिबियारि जोंनिनो दिनैहाय मोनसे कमिउनिटि भगवान बेखौ बेखेवनाय हाबाफारियाव नुजाफैनो हानाय आरो बे जायगानिनो जोंनि बर' कछारी अनसाय गावारि खुंथायनि लेङाइ मासिगिरि सृजन बसुमतारी मानगोनां बिथां आरो बावहाय नुजाफैनो हानाय आंजों लोगोसे आंनिनो बिफा बुंनो थाङोब्ला दुलाराय ब्रह्म धोरोम गौथुमनि लखिमपुर जिल्लानि मोनसे समनि आफादगिरि आरो दा जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि बोसोनगिरि सिबिरां बिरेन्द्र कुमार ब्रह्म मानगोनां आफाद आरो बावहाय नुजानो हानाय जोंनि बे माजे जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि बोसोनगिरि जनान ब्रह्म मानगोनां बिथां आरो जुनाय आइटिडिपि बर्डनि मासिगिरि फैलाव मुसाहारि मानगोनां बिथां लखिमपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनिनो आफादगिरि मानगोनां नलेन मुसाहारि सार आरो लोगोसे बर' थुनलाइ आफादनि CEC मेम्बार मानगोनां आदा महेन्द्र दैमारि आरो लोगोसे मोनसे समनि लखिमपुर जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनिनो आफादगिरि बिथां कबिराम बसुमतारी मानगोनां बिथां आरो जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि जिल्लानि बोसोनगिरि आरो मोनसे समनि दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे नेहाथारि मानगोनां प्रदीप बसुमतारी फंबाय आरो लोगोसे जोंनि एक्सपिरिचुवेल ससाइटिनिनो सासे गोख्रों सोद्रोमा धनिराम बर' मानगोनां बिथां आरो बावहाय नुजाफैनो हानाय जोंनि लखिमपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनिनो मानगोनां नेहाथारि दिलीप स्वर्गियारि आदा आरो लोगोसे आइजो अनसाय आफादनि आफादगिरि लोगोसे बिथांनि मावथि हान्जा मानगोनां बिथांमोन दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां मावथि बिथांमोन लोगोसे खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरिजों लोगोसे मानगोनां मावथि नोंथांमोन आरो गासै गामिनिनो बा ओनसोलनि जोंनि ब्रह्म धोरोम सिबियारि मानगोनां आइ आफा बिदा फंबाय बिनानाव बयनिसिमबो गिबि फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ आं बावहरबाय आरो बे समाव आङो दिनैनि बे गोथार हाबाफारि फुंबिलिनि जि मोनसे ब्रह्म धोरोम थानसालि बे भबनखौ बेखेवनाय हाबाफारि बेखौ जि मोनसे थांखिजों जोङो लुफुंबाय बा दिनै बेखेवफैनो हाबाय बे गोजोनथाव मोनसे बाथ्रा बुंनो थांनानै फोरमायनो मोननानै गोजोननाय मोनगोन जे जोङो बर' कछारी अनसाय गावारि खुंथाया गोदानै दाफुंजानाय गोबां मावनांगौ हाबाफारि दंबावो जोंहा जोङो दा जागायदोंसो बुंजायो दा थांनाय 2021 आरो 2022 मायथाइनि जे मोनसे रां बावजा बेनि दारैहाय जोङो बर' कछारी अनसाय गावारि खुंथायाव आसाम सोरखारा 13 कौटि आरो 50 लाख रां जोंनि बर' कछारी अनसाय गावारि खुंथायनो होनाय जादोंमोन बे रांनि गेजेरजोंनो नोंथांमोननि लखिमपुर जिल्लानि सिङाव थानाय बे गोलेसुक बर' गामियावहाय मोनसे 1 लाख रांनि बे ब्रह्म धोरोम कमिउनिटि हलखौ बावहाय लुफुंनायनि खाबुखौ जोङो लानो हानाय जादों आरो गुबैयैहाय बावहाय नोंथांमोननि जिल्लानिफ्राय जोंनि बर' कछारी अनसाय गावारि खुंथायाव लेङाइ मासिगिरि बिबान लाहैनाय सृजन बसुमतारी बिथाङा बेवहाय गोबां जोंजों लोगोआव थाफानानै बबे आयदाखौ बा बिथांखिखौ मावग्रोनांगौ बेनि सायाव जों सावरायनानै बेखौ मोनसे जोंनि जे मोनसे बिथांखि आजावनायनि हाबाफारि बावहाय बेखौ थिसननो हानाय जादों आरो बे हिसाबै दिनै बेखौ महर होनो हानाय जाबाय आंहाबो बेखौनो
खालामनांगोन गनायनांगोन आङो जे जोंनि बर'कछायाव मोनसे गावारि खुंथायनि बे रोखोम कमिउनिटि हल लुफुंनायनि बे दिनैहाय बुंनो थाङोबा गिबि बेखेवनाय हाबाफारियाव आं बाहागो लादों। बेयो मोनसे आंनि जिउआवबो जारिमिनारि मोनसे जानानै थागोन होननानै आं सानो। दा आं बेखौ नोंथांमोननो फोरमायनो लुबैगोन बा बुंनो लुबैगोन थांखिया जोंनाव मा ओरैनो जोंनि सरकारनिफ्राय मोननाय अनसुंथाइ रां अनसुंथाइ गोबां खामानि मावनो दङब्लाबो माखासे खामानिफ्राथ' उनावसो फारि फारि जों मावलांनोबो हानाय जागोन। जाय खामानिखौ जों मावबाय जाय न'खौ जों लुफुंबाय बे न'खौ लुनायनि आन्दोआव बा बेनि जोंनि मावनो गोनां थांखि थाखाय सिगाङाव जि नोजोरफोर दङ बेखौ बियो आं बेखेवनानै बुंनो गोनां दं होननानै आं साना। मानोना साफ्रोमबो धोरोम सिबियारि ब्रह्म धोरोम सिबियारि आइ आफा